जय मसीह होननानै खुलुमहरबाय अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो आइडियाखौ मोनखाबाय बबे बिषयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ। येस अनजाग्राफोर गोबां बेले बेजे बिषयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ। बे जाहैबाय सासे ख्रिस्टियान सुबुङा राजखान्थियाव थांनो हायोना हाया, थांनो मोनोना मोना, बे बिषयाव दिनै जोङो बाथ्राखौ सावरायगोन। जेब्ला दिनैनिफ्राय लानानै प्राय 1 दानसोनि सिगाङाव आङो भिडिअ सोंदोंमोन जे नायगिरिफोरनियाव बुंदोंमोन जे सासे ख्रिस्टियान मानसिया राजखान्थियाव थांनो मोनोना मोना होननानै बै समाव नोंथांमोना गोबाङा फिननाय होदोंमोन। सोरबाया बुंदोंमोन थांनो नांगौ, सोरबाया बुंदोंमोन थांनो नाङा होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर आरो जेब्लानो मोगथाङाव मोगा-मोगियाव जेब्ला सोङो, गोबां मानसिफोरा बुंगोन 50% हयथ' 50%आ बुंगोन जे ख्रिस्टियानफोरा राजखान्थियाव थांनो नाङा होननानै बुंगोन आरो 30%फोरा बुंगोन ख्रिस्टियान सुबुंफोराबो थांनो हायो एबा थांनो नांगौ होननानै बुंगोन आरो 20%आ जानो हागौ, सायद जानो हागौ गोनो गोथो बिथांमोना बुंगोन जे थांजायो बा थाङाबाबो जेबो नङा होननानै बेबायदि हयथ' गोबाङा बुंगोन 20%आ। अनजाग्रा नायगिरिफोर गोबां बेले बेजे नोंथाङा नोंथांनि गोसोनि बायदि फिननायखौ सोरबाया होनोबो हागौ, सोरबाया बैनि बायदि होनो हागौ, सोरबाया बैबायदि होनो हागौ। नाथाय एज ए जेनेरेल बाथ्राखौ मोजाङै सिन्ता खालामनो थाखाय साफ्रोम नायगिरिफोरखौबो आङो खावलायदों आरो इसोरनि आत्माया नोंथांखौ मा बुङो बे बाथ्राखौ खोनासंगोन आरो बाइबेला मा बुङो बे बाथ्राखौ खोनासंगोन। सोरनिबा बुंनायजों नङा, आंनि बुंनायजों नङा, बाइबेलनि बुंनायजों आरो इसोरा मा हास्थायो बेजोंसो जागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर जों भिडिअखौ जागायजेनलांदोनि आरो बेनि गेजेरावनो जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन आवगायावनो आङो खावलायग्रोखानाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंखौ सुद्राय हरगोन जुदि गोरोन्थि जायोब्ला। दे अब्ला जोङो सावरायनांगौ बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसाफोर मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो क्लियार खालामनानै होग्रोनो हास्थायदों आरो गोसोखांहोनो हास्थायदों। बेनो जाहैबाय जेरैहाय जों मोनथिगौदि जौ लोंनायफोरा जायो होननानै जोङो मोनथिगौ, नाथाय बाइबेलाव बिरि सोदोब, सिगारेट सोदोब, ड्राग्स सोदोबखौ जों मोननाय नङा। नाथाय जोङो बाइबेलाव मा सोदोबखौ मोनगोन? बे जाहैबाय फेनो नाङा, फेग्लुंनो नाङा होननानै बुंनाय सोदोबखौ जोङो मोनगोन आरो बेयावनो गासैबो गाज्रिफोरा हाबनानै दङ। लोंनाय, जानाय, फेनायफोरा बेयाव हाबनानै दं। गोबां एग्जाम्पल्सफोरबो दङ, बेफोरखौ बुंबाय थायोब्ला गोबां समफोर थांगोन। थिग बेबायदिनो बाइबेलाव दिनै राजखान्थिनि बिसय थोंजोङैनो पलिटिशियान एबा पलिटिक्सनि सोदोबा गैया। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जिहेतु जोङो पलिटिक्स एबा राजखान्थिनि सोमोन्दै बाथ्राखौ सावरायगासिनो दङ, दा बेयावहाय जोङो गिबियावनो व्हाट इज पलिटिक्स, पलिटिक्सआ मा एबा राजखान्थिया मा बेखौ जोङो मोनथिग्रोनांगोन। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, राजखान्थि सोदोबनि ओंथिया जादों मोनसे रायजो एबा सोरखार सामलायनायनि आर्ट आरो बिगियान। राजखान्थिया मोनसे बिखान्थि जायनि गेजेरजों समाजाव थिरांथा लानाय जायो, नेमखान्थि गायसननाय जायो आरो आब्रुथिखौ लाखिनाय जायो। राजखान्थिनि गुबै थांखियानो जाबाय समाजाव गोजोन, न्याय, समानथाय आरो जौगानायखौ थि खालामनाय। राजखान्थिनि बेखेवथि। राजखान्थिया बै हाबाफोरखौ बुंनाय जायो जायनि गेजेरजों सासे सुबुं एबा हानजाया समाजाव गोहो आरजिनो, हमथाना लाखिनो आरो बाहायनो नाजायो। थामहिनबा राजखान्थिया गोहो आरजिनाय आरो सासन खालामनायनि मोनसे खान्थि। इंलिस रावनि जि पलिटिक्स सोदोब दङ, वर्ड दङ, बे वर्डआ बबेनिफ्राय फैखो? पलिटिक्स सोदोबा ग्रीक सोदोबनि पलिटिका सोदोबनिफ्राय फैदों। पलिटिका सोदोबनि ओंथियानो जादों नोगोरारिफोर एबा रायजोजों सोमोन्दो गोनां एबा आयदाफोर। आरोबाव बे सोदोबखौ गुबुन मोनसे ग्रीक सोदोब पोलिसनिफ्राय लानाय जादों, जायनि ओंथिया जादों नोगोर, रायजो। भारतनि बायदिब्ला जि पलिटिक्स इंलिस सोदोब दङ, बे इंलिस सोदोबनिफ्राय जि हिन्दीयाव फैनाय राजनिति होननाय वर्ड सोदोब दङ, बे राजनिति सोदोबा संस्कृतनि मोननै रावनिफ्राय फैदों। बे जाहैबाय मोनसे राजा, जायखौ जोङो खुंगिरि होननानै बुङो, आरो बिनि उनाव नीति, जायनि ओंथियानो जाहैबाय नेम एबा खान्थि। राजा आरो नीति बे मोननैजों सरजाबनानै राजनिति जादों। बे जाहैबाय संस्कृत रावनिफ्राय फैनाय मोनसे सोदोब आरो बेखौनो राजनिति होननानै बुङो आरो बेखौनो इंलिसाव पलिटिक्स होननानै बुङो। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो मोनसे सोंलु फैनो हागौ, राजखान्थिया माब्लानिफ्राय सुबुं माहारिनियाव फैखो होननानै सोंलु फैगोन। बे जाहैबाय राजखान्थिया अब्ला जागायजेनदोंमोन जेब्ला सुबुं समाजाव साजायनाय जिउआ जागायजेनदोंमोन, जेब्ला सुबुंफोरा हानजायाव जयै थानो हमो आरो थिरांथा लानो थाखाय सोरखौबा दैदेनगिरि महरै थिसनो। लासै लासै बेयो मोनसे खुंथाय खान्थियाव सोलायदोंमोन। बे जाहैबाय गोदो गोदायनिफ्रायनो मानसिफोरा जेब्ला खौसे थाजेननो हमदों, बै समनिफ्रायनो राजनितिक एबा राजखान्थिया जागायजेनबोदों।
अनजाग्रा नायगिरिफोर दायो एसे राजखान्थिनि गुबै खामानिफोरखौ नोंथांमोननो सिनायथि होनो नागिरदों गुसुङै। सेथियावनो दङ जाहैबाय पलिसि मेकिं, अदेबानि खान्थि दानाय। राजखान्थिनि गुबै खामानियानो जाहैबाय हादोरनि थाखाय एबा समाजनि थाखाय पलिसि मेकिं खालामनाय। बिसोर बानायो एबा थिरांथा लायोदि सरकारा माबायदि रोखोमखौ माबायदिखौ पलिसिखौ दागोन एबा सामलायगोन। जेरैहाय सोलोंथाइ जौगाहोनायनि खान्थि, देहा गोग्गो लाखिनायनि खान्थि, साख्रि बाख्रि खामानि दामानि होनायनि खान्थि आरो बायदि बायदि। हमनानै ला बबेबा मोनसे ओनसोलाव सोलोंथाइनि गोबां आंखाल जानानै दङ एबा मानसिफोरा जौगायाखै, बैबायदि बेलायाव राजखान्थिगिरिफोरा पलिसि खालामनानै पलिसि मेकिं खालामनानै बै जायगाखौ माबायदि जौगाहोगोन, बै जायगायाव थानाय सुबुंफोरखौ सोलोंथाइयाव माबायदि जौगाहोगोन बेफोरखौ सिन्था खालामगोन आरो बिसोरो पलिसिखौ दागोन आरो बै जायगा एबा थावनिनि थाखाय जौगानायखौ सिन्था खालामगोन। नैथि, ल' मेकिं, आयेन बानायनाय। राजखान्थिगिरिफोरा पार्लियामेन्टआव आरो लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव जिरायनानै गोदान आयेनफोरखौ लानानै फैयो आरो बेखौ पास खालामो आरो बे पास खालामनाय आयेन कानुनफोरानो हादरखौ दैदेननायाव मदद होयो। जेरैहाय आइजोफोरनि रैखाथिनि थाखाय बानायनाय खान्थिफोर एबा आयेनफोर, बे आयेनखौ बे दैदेनगिरिफोरानो बानायदों। थामथि खामानि, पाब्लिक सार्भिस एन्ड रिप्रेजेन्टेसन, अदेबानि रायजो राजाफोरखौ सिबिनाय आरो बिसोरनि थान्दै। राजखान्थि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरनि सासे थान्दै जायो आरो बिथाङा सासे थान्दै महरै रायजो राजाफोरनि समायसाफोरखौ सरकारनो मोनथिहोयो। ब्रैथि खामानि, सुपारभाइजिं डेभेलपमेन्ट प्रजेक्ट्स, बेनि माने जौगाथाय मावथांखिखौ नायदिंनाय। राजखान्थि दैदेनगिरिया गावनि कनस्टिटिउन्सियाव जानाय गासै हालोदफोरखौ नोजोर लाखियो, जेरैहाय लामा, फरायसालि, हस्पिटाल, दै, मोब्लिब गोहो बायदि बायदि। बेफोर गासैखौबो रायजो राजाफोरा एबा समाजनि मानसिफोरा मोनदोंना मोनाखै बेफोरखौ नोजोर होयो। बाथि खामानि, बेनो जाहैबाय मेन्टेनिं पिस एन्ड जास्टिस, बेनि माने गोजोन आरो न्यायखौ फोथांना लाखिनाय। सासे राजखान्थि दैदेनगिरिया गावनि ओनसोलाव, गावनि हादोराव मोनसे सान्थि, मोनसे गोजोनखौ अरायबो दानानै दोनो। दथि खामानि, फरेन रिलेसन्स, बेनि माने हादोरनि बायजोआरि सोमोन्दो। हादोरारि थाखोनि दैदेनगिरिफ्रा जेरै गाहाय मन्त्रि एबा बायजोआरि मन्त्रि गुबुन हादोरफोरजों राजथान्दैयारि सोमोन्दो गायसनो, फालांगियारि गोरोबथा खालामो आरो बुहुमनां थाखोआव हादोरनि सावगारिखौ गोख्रों खालामो। स्निथि खामानि, पलिटिकेल इथिक्स, बिनि माने राजखान्थियारि बोसोनखान्थि। सासे थार राजखान्थिगिरिया जेब्लाबो गोथार, बिबान गोनां आरो ट्रेन्सपारेन्ट, सोरां गोनां जानांगोन। बिथाङा हादरनि मोजांखौ गावनि गावारि लुबैनायनिफ्राय गोजौआव लाखिनांगौ। बेफोर गासैबो जाहैबाय पलिटिक्सनि मावनांगौ गुबै खामानिफोर, जेराव आयेना बिथांमोनखौ थोनो, पलिटिक्सखौ थोनो बेखौ मावनो थाखाय। अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो मोनथिनो हाबाय पलिटिक्सआ मा, बबेनिफ्राय फैखो, बेफोरखौ जों एसे बेसिकब्लाबो नायबाय। दानाब्ला जोङो फैदो गुबै सोंलुनि फारसे। फिननायाव जों थांदोनि जे सासे ख्रिस्टियान सुबुङा, जिसुखौ नाजावनाय सुबुङा राजखान्थियाव थांनो मोनोना मोना, बे बिषयाव जोङो बाइबेलनि सहाय लानानै आवगायलांदोनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बबेबा हादरखौ सोरबा सुबुङा दैदेननाया बियो इसोरनि बिथांखिनि मोनसे बाहागो, जेराव इसोरनि गोथार बोसोन रोमारि 13:1 आरो 2 सिरिया ओरैहाय बुङो, हादर बेंग्राफोरखौ साफ्रोमबो मानिनांगौ, मानोना इसोरजों फसंजायाब्ला रावबो हादरखौ बेंनो एखथियार मोननो हाया आरो दंनाय हादर बेंग्राफोरखौ इसोरानो फसंदों। बेनिखायनो जाया हादर बेंग्राफोरनि जेंना सिखाङो, बियो इसोरनि हुकुमनि जेंना मावो आरो जायफ्रा बेबादि मावो बिसोरो गाव गावनि सायाव साजायखौ लाबोयो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बाइबेला बुङोदि सरकारफोरा एबा राजखान्थिगिरिफोरा इसोरनि गनायथिजों जायो। सरकारनि एबा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि खामानियानो जाबाय न्यायखौ फोथांना लाखिनाय, गोरोन्थिखौ साजा होनाय आरो सैथोखौ फोजौखांनाय। बेनिखायनो राजखान्थिखौ थगायग्रा होननानै साननाया गोरोन्थि। बेयो मोनसे इसोरजों होजानाय एबा इसोरजों दाजानाय मोनसे खान्थि, नाथाय मानसि माहारिया गोबां समावनो गाज्रि खालामो। अनजाग्रा नायगिरिफोर, जों बे बोसोननि गेजेरजों बेखौ रोखा जानो हादोंदि जे राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ सोर फसङो, बे जाहैबाय इसोरा खुद गावनो फसङो, बेयाव जेबो गोरोन्थि गैया। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गोदो गोदाय राजानि समाव मानसिफोरा मा खालामदोंमोन, दैदेनगिरिफोरा माबायदि खामानि मावदोंमोन, राजाया माबायदि खामानि मावदोंमोन, बिसोरबो बे पलिटिक्सआवनो दङमोन। बिसोरबो बे पलिटिक्सखौनो मावदोंमोन, बे राजखान्थिखौनो खामानिखौ मावदोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो गावनि रायजो, गावनि हादोरखौ दैदेनदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय माखासे सुबुंफोरनि मुंफोरखौ आं खारिना होनो नागिरदों, जायफोरा सासे इसोरखौ सिबिग्रा व्यक्तिमोन, नाथाय बिथांमोना पलिटिक्सनि खामानिखौ मावदोंमोन, राजखान्थिनि खामानिखौ मावदोंमोन। बिथांमोननि मुंफोरखौ आं नोंथांमोननो खारिनानै होनो नागिरदों आरो नोंथांमोना बे बिसयाव गावनोबो देहेन खालामगोन, स्टाडि खालामगोन। नोंथांमोना जसेफनि मुंखौ
मुंखौ खोनाबाय जाय जसेफआ मिसर हादराव सहैदोंमोन आरो बियो सासे गाहाय मन्त्रि जाहैदोंमोन आरो सासे गाहाय मन्त्रि जाहैनानै गोबां मोजां खामानिफोरखौ मावदोंमोन आरो हादरखौ जौगाहोदोंमोन आरो आंखालनि समाव बियो बयनोबो जाहोनो हादोंमोन। नैथियाव जोङो नुनो मोनगोन दानियेल जायहा सासे मोजां दैदेनगिरि जाहैदोंमोन बेबिलनाव। थामथियाव दङ एस्तेर जायहा सासे रानि जादोंमोन आरो बियो गावनि सुबुंफोरखौ रैखाथि होदोंमोन बासायदोंमोन खैफोदनिफ्राय। ब्रैथियाव दङ नेहेमिया जायहा सासे राजानि खामानि मावग्रामोन नाथाय बिथाङाबो मोजाङै मोनसे खामानि मोनदोंमोन दैदेननो मोनदोंमोन बे जाहैबाय जेरुसालेमखौ लुफिननायनि मोनसे बिबानखौ मोनदोंमन। आरो बिसोरबायदि गोबांफोर बाइबेलाव दङ जायफोरा मोजां दैदेनगिरि जानानै रायजो राजाफोरखौ दैदेनदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर बिथांमोना जाहैबाय बाइबेलनिफ्रायमोन। दा नोंथांमोननो आङो माखासे ख्रिस्टियान लिडारफोर ख्रिस्टियान दैदेनगिरिफोर जायफोरा हादराव दैदेनगिरि जानानै दैदेनदों बिथांमोननि माखासे मुंफोरखौ लानानै होनो नागिरदों। जाय जाय हादरफोराव बिथांमोना दङ बिथांमोना साफा साफा मोजां ख्रिस्टियान आरो बिथांमोना साफा साफा दैदेनगिरि जानानै दङ। बिथांमोननि मुंफोरखौ लालांनो नागिरदों आरो नोंथांमोना बिथांमोननि जारिमिनखौ मोन्थिनो नागिरोब्ला नोंथांमोना गावनोबो गुबुन वेबसाइटफोराव थांनानै डिटेल्सै फरायहैगोन। सेथियावनो दङ लाजारास चाकवेरा बिथाङा जाहैबाय मालवी हादरनि आरो बिथाङा 2020निफ्राय दासिम सासे राष्ट्रपति जानानै दङ आरो बिथाङा एसेम्बली अफ गड चार्चनि सासे मेम्बार आरो बिथाङा बे राष्ट्रपतियाव फैनायनि सिगाङावनो सासे पास्टर हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन आरो दायो बिथाङा गावनि हादरखौ मोजां दैदेनगासिनो दङ। नैथियाव दङ उइलियाम रुटो बे जाहैबाय केनिया हादरनि बिथाङा 2022निफ्राय दासिम राष्ट्रपति जानानै दङ आरो बिथाङा जाहैबाय इभान्जेलिकेल ख्रिस्टियान चार्चनिफ्राय आरो बिथाङा जिखुनु जाया माबा मोनसे बाथ्रा बुंनायनि सिगाङाव बाइबेल फरायो आरो आर'ज खालामग्रोयो बिनि उनाव गासै खामानिखौ मावो। थामथियाव दङ अलेसिगुन अबसेनजु नाइजेरिया हादरनि बिथाङा जाहैबाय 1999निफ्राय लानानै 2007सिम सासे ख्रिस्टियान राष्ट्रपति जानानै दङमोन आरो बिथाङा जाहैबाय बर्न एगेन ख्रिस्टियान चार्चनिफ्राय। ब्रैथियाव दङ जयार बलसेनारु बिथाङा जाहैबाय ब्राजिलनि राष्ट्रपति 2019निफ्राय 2022सिम बिथाङा सासे राष्ट्रपति हिसाबै दङ आरो बिथाङा केथलिक चार्चनिफ्राय। बाथियाव दङ जर्जिया मेल'नी बिथाङा जाहैबाय इटली हादरनि आरो दायो 2020निफ्राय दासिम बिथाङा प्रधान मन्त्रि जानानै खामानि मावगासिनो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर आरो गोबांफोर दंबावो बिथांमोननि मुंफोरखौ लाबाय थायोब्ला भिडिअआ गोबां गोबाव जालांगोन। दा बेखिनियावनो बेसेबां साबाखौ नोंथांमोननो सिनायथि होनानै होबाय जेराव बुहुमनाङै जि हादरफोर दङ बिथांमोना दैदेनगासिनो दङ। दा अनजाग्रा नायगिरिफोर दा जोंनि गेजेराव सोंलु दं जाहैबाय बे सोंलुआ मा? बे सोंलुआव फिन फैफिननो नागिरबाय जे सासे ख्रिस्टियान सुबुङा राजखान्थिगिरि जानो हायो ना हाया एबा राजखान्थियाव थांनो हायो ना हाया? दा बे सोंलुनि फिननायखौ होनायनि सिगांनो आरोबाव मोननैसो बाइबेल सिरिखौ फरायग्रोनो नागिरदों। बे बाइबेल सिरिफोरानो जागोन रमारि 12:2-8 सिरि। बिनिखायनो इसोरा दया खालामनानै जोंनो गुबुन गुबुन बोरफोरखौ जेरै होबाय बेबादि जोङो मावनो नांगौ। जोंनो होनाय बोरा इसोरनि गाहाम रादाबखौ खोथाबायनायनिब्ला जोंहा जेसे फोथायनाय दं एसे खोथाबायनांगौ। बोरा दाव दाव खालामनायनिब्ला दाव दाव खालामनांगौ। फोरोंनायनिब्ला फोरोंनांगौ। गोसो दुंखां होनायनिब्ला दुंखां होनांगौ। सोरबाया सोरजोंबा रानज्लायोब्ला बियो गोसो खुसियै रानज्लायथों। सोरबाया इख्तियार मोनदोंब्ला बियो गोसो होनानै मावथों। सोरबाया गुबुनखौ अननाय दिन्थिदोंब्ला बियो रंजा खुसि अनथों। आरोबाव 1 पिटर 4:10-11 सिरि। जायहा जेरै बोर मोनदों बिसोरो इसोरनि बोरखौ मोजाङै बाहायग्राफोर बादि गावसोरनि मोननाय बोरखौ गुबुननि गाहामनि थाखाय बाहायनो नांथारगौ। सोरबाया खोथा बायग्रा जाब्ला बियो इसोरनि गाहाम रादाब खोथा बायथों। सोरबाया गुबुनफोरखौ हेफाजाब होयोब्ला इसोरा बिनो बे खामानिनि थाखाय होनाय बोलोजों हेफाजाब होथारथों। बेबादि मावब्ला गासैयावबो जिसु ख्रिस्टजों इसोरखौ मान होनाय जागोन। महिमा आरो बोलोआ अनजिमा गैयाजासे इसोरनिनो। आमेन। अनजाग्रा नायगिरिफोर जेब्ला जोङो राजखान्थिगिरि एबा राजखान्थि होननानै सोदोबखौ जेब्ला जोङो खुगायाव लाबोयो जोंनि मेलेमाव लोगो लोगोनो मोनसे बाथ्राया फैग्रोयो बे जाहैबाय गाज्रिया फैयो। राजखान्थि होनबानो गाज्रि होननानै सानो। राजखान्थिगिरि होनब्लानो गाज्रि खामानि मावो होननानै कारापसन होननानै सानो। घुस जायो घुस लायो गाज्रि खामानिफोर मावो होननानै गोबां मानसिफोरा सानो। बेनिखायनो जानो हागौ गोबां मानसिफोरा बुङो जे ख्रिस्टियान मानसिफोरा राजखान्थियाव थांनो मोना हाबनो मोना होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर एसे साननानै नायनायसाय थारैनो राजखान्थिया गाज्रिना? राजखान्थिगिरिफोरा थारैनो गाज्रिना? जिथु आं नोंथांमोननो आवगायाव बुंबोबाय राजखान्थि
नि जिथु खामानिफोर दङ बै खामानियाव गाज्रिखौ नोंथांमोना नुदोंना? अनजाग्रा नायगिरिफोर, राजखान्थियाव जेबो गाज्रि गैया। राजखान्थिगिरियाव रावबोनियाव गाज्रि गैया। गाज्रिखौ सोर खालामो? गाव गावसो गाज्रिखौ गाव गावसो खालामनानै लायो। दा हमनानै ला, जोङो पलिटिशियान होननाय लोगो लोगोनो पलिटिक्स होननाय गाज्रिखौ सानबाय नालाय, दा बे गाज्रिखौ एसे गुबुनाव साननाय नालाय बबेबा साख्रि खामानि मावनायाव बे गाज्रिया सोलिदोंना सोलियाखै? बबेबा अफिसाव घुस लानाय घुस होनायफोरा सोलिदोंना सोलियाखै? बेफोरबायदि गाज्रि खामानिया सोलिदोंना सोलियाखै? नोंथाङा जे बबेखौबा गाज्रि होननानै सानदों, जेरै गाज्रि पलिटिक्स एबा पलिटिशियानफोरा गाज्रि होननानै सानदों, राजखान्थिया गाज्रि होननानै साननानै लादों, बेयाव थांब्लानो मानसिया गाज्रि जाहैयो होननानै साननानै लादों, बेबायदि गाज्रिया बबेबा अफिसफोराव दङना गैया? आरो बै अफिसफोराव ख्रिस्टियान सुबुंफोरा साख्रि मावगासिनो दङना गैया? बे बाथ्राखौ एसे सानना नायगोन ने? अनजाग्रा नायगिरिफोर, राजखान्थि जिथु सोदोब दङ, राजखान्थि सोदोबाव जेबो गाज्रि गैया। जि गाज्रिखौ जों सानो एबा जों जि गाज्रिखौ नुयो बेखौ गाव गावसो बानायनानै लायो। गाज्रिया बहानिफ्राय फैयो? गाज्रिया गोसोनिफ्राय फैयो। इसोरा बेखौ जोंनो मोन्थिहोदों, गोथार बोसोना बुंदों। गोसोआव जुदि गाज्रिखौ सानोब्ला बे गाज्रियानो फैयो। सोरबा सासे राजखान्थिगिरिया, सोरबा सासे ख्रिस्टाना जुदि बैयाव राजखान्थिगिरि जाहैयोब्ला, पलिटिशियान जाहैयोब्ला, पलिटिक्सआव हाबोब्ला गाज्रि जानाय जायैया बे गावनिसो, बिथांनिसो जागोन। बियो गाज्रि जानो होनोब्ला गाज्रि जानो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जि बाइबेल बोसोनखौ नोंथांमोननो फरायनानै होबाय, दिनै इसोरा जोंखौ साफा साफा थांखिनि थाखाय जोंखौ दादों। सोरखौबा फोरोंगिरिनि थाखाय दादोंब्ला बे फोरोंगिरि मावथारनांगौ। सोरखौबा जुदि पास्टरनि थाखाय दादोंब्ला बे पास्टर जानो नांगोन। सोरखौबा जुदि माबा मोनसे बुंनायनि थाखाय दादोंब्ला, सोरखौबा डक्टरनि थाखाय दादोंब्ला बियो जानांगोन। आरो जुदि सोरखौबा पलिटिशियाननि थाखाय दादोंब्ला, राजखान्थिगिरिफोरनि थाखाय दादोंब्ला, बे राजखान्थिगिरि जायालाबानो थायोब्ला बोरै जागोन? अनजाग्रा नायगिरिफोर, एसे बाइबेलनि बाथ्राखौ गोसोखांगोन ने? इसोरा मुसिखौ मानो सायख'खो? मुसिनि जायगायाव गुबुनखौबोथ' सायख'नो हागौमोन। इसोरा मानो मुसिखौल' सायख'खो? मानोना इसोरा जागायजेननायनिफ्रायनो, इसोरा मुसिखौ दानायनिफ्रायनो मोनथिखागौ जे आङो बेखौ बे खामानियाव बाहायगोन होननानै। इसोरा मानो अब्राहामखौल' लिंखो गासै नेसननि बिफा जानो थाखाय? मानोना इसोरा मोनथिगौ बेखौ जागायजेननायनिफ्रायनो, जोनोम होनायनिफ्रायनो बे खामानिनि थाखाय बेखौ थि खालामखादों। डेभिडखौ मानो सायख'खो? गलियादखौ सिथारनो थाखाय गोबां दावहा नांग्राफोर दङमोन, नाथाय गोबां दावहा नांग्राफोरा बे खामानिखौ मावनो हायासै। केवल गलियादखौ सिथारनो थाखाय डेभिडआल'सो खामानि मावनो हाबाय, डेभिडआसो सिथारनो हाबाय। मानोना इसोरा बिनो बोलोखौ होनानै दोनखादोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बाथ्राखौ एसे आरो गोथौ सानबावगोन ने? दिनै जोंनो जि टेलेन्टफोरखौ होनानै दोनदों, इसोरा जि खामानि मावनो थाखाय मानसिफोरखौ बिबान होनानै दोनदों, जों जुदि बै बिबाननिफ्राय खारोब्ला जोंहा गोरोन्थि जाया ने? जुदि दिनै जोंनि मण्डलिफोरनिफ्राय जुदि सासे राजखान्थिनि दैदेनगिरि जानायखौ जुदि इसोरा हास्थायोब्ला बेनिफ्राय खारनाया जोंनि गोरोन्थि जानाय नङा ने? बेखौ एसे सानगोन ना? दिनै थारैनो इसोरा साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरखौ राजखान्थि दैदेनगिरि जा होननानै बे बान्थाखौ होआखै ने? बे बिबानखौ होआखै ना? फोरोंगिरि जानो होदोंब्ला, डक्टर जानो होदोंब्ला, साइन्टिस्ट जानो होदोंब्ला, मेथाइ खनगिरि जानो होदोंब्ला, दामनाय देनायनि जानो होदोंब्ला, गासै बिबानखौनो जुदि ख्रिस्टियान मानसिफोरनो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनो होदोंब्ला, आलादा आलादा रोखोमनि बिबान बानायनानै होदोंब्ला, खामानि बानायनानै होदोंब्ला, राजखान्थिगिरिखौ इसोरा होआखैनो जोंनो? साननानै नायगोन ना? अनजाग्रा नायगिरिफोर, निस्सय इसोरा जोंनो ख्रिस्टियानफोरनो राजखान्थि दैदेननो थाखाय राजखान्थि खामानिखौबो बिबानखौबो होथारदों। नंगौ, कारापसन दं, गाज्रिया दङ, घुस लानाय होनायफोरा गोबां जायगाफोराव दङ, बेयावबो दङ। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, बेखौ जोंनो बाइबेलानो फोरोंनानै दोनखादों। सासे जुदि ख्रिस्टियाना बाइबेलखौ फरायनायब्ला, बाइबेलखौ मोनथिनायब्ला, जुदि सासे ख्रिस्टियान सुबुङा थिउलिजियान जानानै बाइबेलखौ फरायनानै सासे थिउलिजियान कर्स खालामनानै जुदि सासे दैदेनगिरि जायोबा, राजखान्थिगिरि जायोब्ला, बियो कमप्लिटलि बाइबेलनि बाथ्राखौ मोनथिगौ, इसोरनि बाथ्राफोरखौ मोनथिगौ। अब्ला बेबायदि सुबुङा दिनै जुदि जोंनि हारिखौ, जोंनि हादरखौ दैदेनोब्ला बे हादरा बेसे मोजां जागोन, कारापसन फ्रि जागोन। जों जिखौ कारापसन होननानै बुंबाय थादों, बेफोर गासैबो गैयै जालांगोन जेब्ला साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा राजखान्थियाव हाबगोन, हादोरखौ दैदेनगोन, गावनि ओनसोलखौ दैदेनगोन। मानोना जों बयबो मोनथिगौ इसोरा जोंखौ रायथिनानै दोनदों।
बुंनानै दोनदों गाज्रि खामानि मावनाया, कारापसन मावनाया, घुस लानाया एबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावनाया पाप जायो होननानै जोंखौ मोन्थिहोदों। बे बाथ्राखौ जों बयबो मोन्थिगौ, साफ्रोमबो खृष्टियान सुबुंफोरा मोन्थिगौ। आरो साफ्रोमबो खृष्टियान सुबुंफोरा मोन्थिनायफोरा जुदि राजखान्थियाव थाङोब्ला, दैदेनहैयोब्ला, हादरखौ दैदेनहैयोब्ला, बे खान्थिजों, बाइबेलनि खान्थिजों जुदि हादरखौ दैदेनोब्ला जोंनि हादरा बेसे मोजां जागोन बेखौ सानना नायदोंना? अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलनि मोनसे बाथ्राखौबो गोसोखांहोनो थाखाय फिन आरोबाव आं बुंबावदों। बे जाहैबाय जि समाव इसोरखौ फोथायग्रा, इसोरनि बाथ्रानिफ्राय इजराइलनि राजाफोरा एरखेलांदोंमोन, बै समाव साव मोनदोंमोन। नाथाय जि समाव इसोरखौ सिनाय मोनग्रा, इसोरनि बोसोन बायदि सोलिग्रा लिडारा ओंखारबोफिनदोंमोन आरो इसोरा सायख'दोंमोन, अब्लाना इजराइल माहारिया आशीर्बाद मोनदोंमन। दा अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जोंनि हादोराव, जोंनि रायजोआव जुदि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा, राजखान्थि दैदेनगिरिफोरा, पलिटिशियान्सफोरा जुदि जिसु ख्रिस्टखौ मोन्थिनाय जायोब्ला, बाइबेलनि फंफ्रोमबो बाथ्राखौ मोन्थियोब्ला, बाइबेलनि फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ मानिनानै सासे दैदेनगिरि जायोब्ला बे हादरा बेसे मोजां जागोन एसे सानना नायलाय। अनजाग्राफोर, राजखान्थि होननाय लोगो लोगोनो, पलिटिशियान होननाय लोगो लोगोनो जोंनि माइन्डआव गाज्रिया हाबफैग्रोयो। बे जायगाया गोबां गाज्रि होननानै गोबां मानसिफोरा सानग्रोयो। नाथाय राजखान्थिगिरि एबा राजखान्थि पलिटिक्स एबा पलिटिशियाना गाज्रि नङा, बियो गावबा गाव गोसोनिफ्राय। आरो बेबायदि गाज्रिखौ नायोब्ला अलरेडि आं बुंखाबाय जे जेरावबो मोनफ्रोमबो अफिसफोरावनो गोबां जायगाफोराव गाज्रिखौ मोनगोन। नाथाय मावनाय मावैया, गाज्रि मावनाय गाज्रि मावैया बे गावनि सायावसो सोनारो। जोबनाय फारसे थांनो हास्थायबाय अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, इसोरा साफ्रोमबो सुबुंफोरखौ आलादा आलादा महरै सोरजिदों, आलादा आलादा थांखि होदों, खामानि होदों। सोरनोबा डक्टर होदों, सोरनोबा फोरोंगिरि होदों, सोरनोबा मण्डलिखौ दैदेननो होदों, सोरनोबा माबा मोनसे खामानिखौ होदों, जानो हागौ सोरनोबा राजखान्थिगिरि जानायनिबो आशीर्बादखौ होदों। दा बे बाथ्राखौ नोंथांमोना सानगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, भिडिअखौ फोजोबलांनो हास्थायबाय। फोजोबनायनि सिगांनो सोंलुखौ दोननो हास्थायदों। बेनो जाहैबाय, थारैनो सासे खृष्टियान सुबुङा राजखान्थियाव थांनो हायो ना हाया? नोंथाङा बेखौ आंनो कमेन्टआव फिननाय होदो। आंनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों राजखान्थियाव थांथारनांगौ बेखौ आं बुंनो नागिराखिसै, थांनो नाङा बेखौ बुंनो नागिराखिसै। मानोना बाइबेलनि बोसोना जोंनो मोनसे बाथ्राखौ बुंदों दि साफ्रोमनोबो आलादा आलादा बान्थाखौ होनानै दोनदों, आलादा आलादा खामानिखौ होनानै दोनदों। दा बेवहाय अनजाग्रा नायगिरिफोर, आसा खालामदों नोंथांमोना नायनानै बुजि मोनबाय, आइडियाखौ मोनबाय। दा नोंथांनि बायदिब्ला, नोंथांनि बुजिनाय बायदिब्ला सासे खृष्टियाना राजखान्थियाव थांनो नांगौ ना नाङा, पलिटिशियान जानो नांगौ ना नाङा? नोंथाङा कमेन्टआव मोन्थिहोदो। आरो लोगोसे माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला सुद्राय हरदो। थेंक इउ।